हाग्रामा महिलारिखौ केस होनो थांगासिनो दङ आरो सोर केस होगोन गिबियावनो अननाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौ बरायनाय बावहरनाय थाबाय बेनि अनगायैबो जे इउपिपिएलनि मिटिंआव सिंग्रा अर्डार होनानै सिंग्राखौ लाङिनि थाखाय गलादारा अजद दैखांदों आरो बे भिडिअखौ नोंथांनो खिन्थिनो नाजागोन 1000 सिंग्रा বনাব কৈছিল ইউপিপিএলৰ মিটিং বুলি তেওঁলোকৰ বোলে ইউপিপিএলৰ কি কয় মেম্বাৰ হয় এতিয়া তেওঁলোকে আমাকতো আমি 1000 নবনালো 500 বনাইছিল তথাপি তেওঁলোকে আমাক খবৰ নকলে এতিয়ালৈকে এতিয়া আমি কি কৰিম এতিয়া মিটিংটো শেষ হৈ গ'ল সন্ধিয়া হ'বৰ অৱস্থা হৈ গ'ল এতিয়া আমাক এৰি গ'ল কথা নেপাতিলে আমাৰ হতে টকা পইচাটো কথাটো বেলেগে মালখিনি এতিয়া আমাৰ কি হ'ব আমি অতি নগণ্য মানুহ হয় হয় যোৱা নিশা আমাক কৈ আহিছিল ঘৰত গৈ এটা কৈছিল যে তোমালোকে একো তাত মিটিং আছে ইউপিপিএলৰ গতিকে 1000 মান সিংৰা লৈ যাবা আমি তাৰ এজেন্ট হয় लोगोसे हाग्रामा महिलारिया जे आगोलनिफ्रायनो बिपिएफनि मेल मिटिंआव बिथाङा फंसे खोथाखौ बुंनायखौ खोनादों जायफोर सुबुंफोरा दङ हाग्रा ओनसोलाव बा हाग्रा ओनसोलनि खाथि खाला बेफोरखौ एफेक्सन खालामनाय खोथाखौ लानानै आरो बिथाङा बेयाव बुंदोंमोन जे एफेक्सन खालामजादो बिथांमोननो न' होनाय आरो बिथांमोनखौ बे जायगायावनो थाफिननाय पाट्टा होनायनि खोथाखौ बुंदों बे खोथायावसो जादों ना गुबुन खोथायावसो जादों नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबा बुजिना मोनगोन जानांगौ लोगोसे बे खोथाखौनो हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी सारा बिथाङा बेनि सायाव आगोलनिफ्रायनो मोनसे स्टाडि खालामबाय दंमोन जियानो जाया मानो केस जागोन जाया बेखौ आं बुंनो थाङा जों गेजेरनि सुबुं इथिं बुंबा इथिं फारसेथिं बुंबा फारसेजों जावजायो आरो फारसेथिं बुंबा फारसेथिं जावजायो जियानो जाया मानो भिडिअखौ नायना ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लानायनि उनाव गासैखौबो रोखायै बुजि मोनगोन जानांगौ थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बर' रायजो राजाफोरखौ इनस्टिगेट खालामदों हाग्रा दाननो थाखाय आरो बेनि सायाव जों स्टाडि खालामबाय दङ जोङो हाइकर्टनि उकिलफोरजोंबो जों सोमोन्दो खालामगासिनो दङ नायनि सासे दैदेनगिरिया हाग्रा ओनसोलाव जे न' लुनानै दोनफिननायनि बेसेबां गनायथावना बेखौनोथ' जोङो हाइकर्टआव केस होनो थांगासिनो दङ हाग्रामा सावथेखौ मोननै जायगायाव गोदानै एफआइआर होनाय जाबाय नै मालानियाव दोङो कमप्लेन लेटाराव दोङो बबे जायगायाव गोदानै एफआइआर होनाय जाखो आरो सोर होदों बे एफआइआरखौ बुंथ'आ एकदम बिराद गोजौ लेभेलाव बे एफआइआर होनाय जादों आरो एबार रैखा गैला हाग्रामाया जोंहा हाग्रामाया इलेक्सननि सिगां जेलाव थांनांसिगोन आरो नामखौ खिथिजानाय नङा बाराबो माबा जानाय नङालै कपिखौ ओमफ्राय ओरै खालामना होनांगोन मा लिरदों होनबाथाय मिथिनाय नङाना बारा खिथिजानाय नङा खिथिबा दिगदार जागोन पानेरियाव जानानै थांनाय केबिनेट मिटिंआव मोनसे खोथा बुंदों जे केबिनेट मिटिंआव उनावबो मोनसे खोथा फोसावदों बेखौ भेरगावनो फोरमायखादों ना टंलायावसो फोरमायखादो बबेबा मोनसे जायगायाव फोरमायखादो जियानो जाया मानो टंलानिफ्राय भेरगाव जानानै नावकाटा फैनाय जे लामा बे लामाया 35 किल'मिटार आरो बे लामाखौ आगोलनो बानायदोंमोन बिपिएफनि दिनाव नाथाय दिनै बे लामाया बायनानै आलाय सिलाय जाना दङ आरो लामाया बुंनो थाङोबा एकदम गाज्रि आरो जियानो जाया मानो बे लामाया जानो थांगासिनो दङ बेखौ मोनसे मोजां मोनो मानोना बे लामाजों आंबो थांलाय फैलाय खालामो नालाय गेजेर गेजेर बेनिखायनो बे लामाखौ जानाया मोजां जियानो जाया मानो मोजां मोनदों बे लामाखौ होनायनि थाखाय सरकारा जुदि मोजां खामानि मावोब्ला सरकारनि सायावबो मोजां बिबुंथि लाखियो जोङो मानोना जों गेजेरनि सुबुं आरो माब्लाबा जुदि गाज्रि मावोब्ला सरकारनि सायाव गाज्रि खोथाबो बुंनाय जायो बेफोरखौ लानानै हमबाय थाया आरो सरकारा जुदि मोजां सरकारब्ला मोजां दैदेनगिरिब्ला जेब्लासिम जोङो माबा मोनसे बुंगोन गाज्रि खोथा बेखौ केस खालामना लायो बेफोरबायदि जादों नामा होननानै नाथाय सरकारा बेफोरबायदि आसि दिन्थिनानै खोथाखौ आं सानो माब्लाबाबो गाज्रि मोना जुदिहे दैदेनगिरिया मोजां नंगौब्ला थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय